बे फाग्ला बोराया दाबो सिखारा। ओइ बोराय सिखारद' सोरांबाय। रुलाय लेवरा बुरै सिखारसै आं। बोरो सायालाय? नुवाखै साना बेसे गोजौ जाखो दासो सा मोनलोंबावो। जायालै बे लेवरा बुरैजों। नायदो सोरांस्लाब मोनै जालायबाय खुगा मोजाङा। हुदा जाबायलै लेवरा। नुवाखै रावानो खालि बेल'सै। दे जाबाय दे लामाथिं एसे थांलाबायनो आं। दे दा थाब दाफै न'आव। हिनजाव बुरि लानानै लस जाबायलै आंहा लेवरा। थाइजौ खाजि जाजागौमोनलै थाइजौ दंना गैया नोंसिनाव? दङ दंनायालाय जाहैजागोन। नै लेवरा बोराया फैलायबाय। एदावलाय एसे साहा लाखाव र' फैग्रोथों। लेवरा मा लेवरा बोराय अबाव थांनो? तात हिनजाव गैयि मानसिजों रायलायालां। ये साला जाबावबायसो बिहामजो मोननो रोङिया। दा थांनानै मालायनि बिहामजोखौसो नायसिनलायब्रा बे एदावहैसिनलाय। लेवरा होनो सोर सालाफोर? फैद जाबाय थांनोसै थ'। फाग्लासो बोराया लेवरा लोंखायो। आया माथो अखासो हादै जाबाय। खारदो लेवरा खारदो। ओरैनो मेंलायलांबायसो। दसे उन्दुनोसैलां बावनो। आयौ माथो आबौसो फैदों। औलै फिसौ। फै जिराय फै। जिरायदो आबौ। औ फिसौ। साला बोराया आंखौसो नायनो फैलायबाय बे। हे सालि बुरै मा जायगा फोसाबलाबायदों? सोरबा आलासि फैनांगौ दं नामा? रावबो फैयाहाय आबौ। ए दा मा मोनजाबावनांगौ जाखो आबौ साहा लोंनोबो गाइखेरबो गैया। नांलायला दे ओमफ्राय बहा थांदों मानसिफ्रालाय? नै दासो दंजोबोमोन अबाव थांजोबखोथाय। र' आबौ आं दै लायनो। दे। नै आबौ दैया। आबौआ बिहामजो लायला नामा? मोनला नोङो बिहामजो आंखौनो लांदो। लेवरा मोना जायो नामा? लेवरा बुरै। आबौआबो माबायदिथाय देलाय बुंलाय माबायदि बिहामजो नांगौ आंनो खिन्थालाय ना आं बायदिखौ? नाङालै आंनो नों बायदिखौ बुग्लेब बुथेबनो नोंनिफ्राय साबसिनखौ लाबोगोन आंहा लेवरा। नै नों बोराय आं बायदिखौनो मोननाय नङा नोङो नायगोन आङो र'। दैट नोंजों रायलायनो लाब गैला लेवरा थांसै आं। दे आबौ दे थांदो। ओइ बोराय सिमांसो नुदोंमोनलां। दासो फैनो रोंबाय नोङो सैमा आथिं बायदि अबाव सुन बेरायबाय थायो। लेवरा होनदों बुरै आहाबा सिरि बिहामजोसो नागिरखोमागासिनो। फाग्ला बोराया बिदि लामा सामा बिहामजो नागिरलाबायबा मोनो। लेवरा होनदों बुरै आजिखालिनि सिख्लाफोरखौ न' नागिरना मोनलालै बुरै। ओंखायनो जायखौ मोजां नुयो बैखौनो बिहामजो लाबोथारसैमोनब्रा आंना लेवरा। मालाय सिख्लाखौ बिदि लाबोलाबायनो हायो नों फाग्ला बोराय मालाय बडिगार्ड थाखाजोबो दाना। माबायदि बडिगार्डब्रा बेलाय लेवरा। नाङा नोंनि हिनजाव नायनायखौ जोंहा नायनानैसो लाबोगोन। आयै आफा।
थांनाय हिनजाव लाना फैखो नोंलाय? औ औ नोंहामजोसोलै आयै लाबोबाय आं मन्दिराव हाबा खालामना खम खरसायावनो। हा बिहामजो नाथाय सिमांनोसो एखेथारलाय लागाव बुरै मोसाना हो। उफ फैदो बोराय फैदो। आइदै नुबाय बोराय बिहामजोखौ फिसालायानो लाबोखाबाय। आं बुंखादोंमोन ना बडिगार्ड थाजोबखायो होनना। औलै बुरै दासो बुजिबाय। लेवरा सिन्था गैला बिहामजो मोनबाय। दासो गथ' गथ' संनाय खावनाय मोनजासिगोन। औ नै आफा साया लोंफैदो। थांगौ र'। गोखा माबायदि हिन्जाव लाना फैगौ बेटाया? ओइ बेटा ओरै फैलाय। मा आफा? लेवरा बिहामजोआ साहाखौनो फुदुंनो रोङा। लासै लासै रोंगोनलै आफा। हा बिदिजों बोरै जागोनलै? आंलाय बिहामजो फैनायखाय गोथाव गोथाव संनाय खावनायसो मोनजासिगोन सानदोंमोन। ओइ लेवरा बुरै ओरै फैलाय। मा जाखो फाग्ला बोराय? लेवरा मा जाखो बे जोंना बिहामजोआ साहाखौनो फुदुंनो रोङा। लेवरा मा जावगोन दानि जुगनि सिख्लाफोरजोंबाथाय। दासो मोनदों बिहामजोनि आंखाल जाबाय थानाया। लेवरा आंबो ना लाबोआ बिदि जानाय नङामोनदां।